थिं सान्दुंजों दावहारुफोरनि बोहैग्लायनाय थैया बैसोमुथियाव बोहैलाङो सैमा सियालफोरजों सोला जाबाय आसारनि दुखारु अखाजों सुस्र'लांबाय। हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, नोंथांमोनहा माब्रै दं? आङो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे बरायहरबाय। लोगोफोर, आं सानथाम सानब्रै जाबायमोन भिडिअ खालामनो मोनाखैमोन। दा आरो आं मानो भिडिअ खालामाखैमोन बेखौबो खिन्थागोन। बेनिफ्राय आं दायो अखा हाबाय थादों नालाय, दाना बायहेरायावबो ओंखारलांथावा माथावा मा खालामगोन मा मागोन जानानै आङो मेथाइखौनो प्रेक्टिस खालामलाबायनोसै होननानै खालामलागासिनो दं आरो। बेनिफ्राय आङो दा स्पिकाराव प्रेक्टिस खालामा, आं ओरैनो खुगाजोंनो आं प्रेक्टिस खालामगोन। बेनिफ्राय आं खिन्थानोसै आं मानो भिडिअ खालामाखैमोन। लोगोफोर, आंना हासबेन्डआ दाख्लै बाइक एक्सिडेन्ट जादोंमोन। बेनिफ्राय बाइक एक्सिडेन्ट जेब्ला जायो अब्ला आङो सासे मानसिजों कल खालामना रायलायबाय थादोंमोन आरोखि। बेनिफ्राय आं एसे सिगाङावनो मानो दाबो सफैयाखिसै ना, हरनि 9:30 जाबायमोन हरनि। बेनिफ्राय मानो दाबो फैयाखै होननानै आं कल खालामहां जादोंमोन। बे समावनो एक्सिडेन्ट जादों बियो। बेनिफ्राय सासे मानसिनो कल फैनानै आङो कल खालामहरनो हायाखै आंनि हासबेन्डखौ। ओमफ्राय बेजों रायलायबाय थानाय समावनो खिथाफैबाय आरोखि, बायदेव नोंसिना सारा एक्सिडेन्ट जादों होननानै। बेनिफ्राय आं सान्दों आंनाथ' हासबेन्डआ जेब्लाबो लासै सालायखायो आरो बियो बाइकखौ लासै सालायखायो। बेनिफ्राय आं सान्दों बेथ' बिराद लासै सालायखायो, बेनिफ्राय बेलेग गारिफ्रा एसे सौदावनानै खोख्लैबायनानै गालांदों खोमा होननानै आं सान्दों आरो। बेनिफ्राय जेब्ला सासे बोखांनो मोननाय मानसिया, बियो हारसा मानसि आरो, बियो खारबोनानै बुंफैबाय जे बायदेव सारा एक्सिडेन्ट जाबाय, गोख्रै फै, माबार खारबो होननानै हनखाले आहक होनबाय। बिदि बुंबा आंहा मोनसे एकदम गोसोआव गिनाय फैखांबाय आरोखि। हाब, माबा मोनसे गोसा जाखाथारबाय बियो, नङाबाथ' बिदि थाब फै होननानैथ' बुङा। बेनिफ्राय आंथ' एक्सिडेन्ट जानायफोरखौ नायनोनो हाफेरखाया। बेनिफ्राय आं सानबाय, बिराद गिबाय आङो। ओमफ्राय जोंनि न' खाथि खालाना एक्सिडेन्टआबो न' खाथियावनो जाफैदों आरो, न'आव हाबथारनोसै, गलियाव हाबथारनोसै लामायावनो जादों। सासे गथ' बिराद स्पिडाव बाइकआव फैनानै सौख्लायना गालांदों आरो, गावहाबो सिरियास। ओमफ्राय दा बेनिफ्राय आंथ' एक्सिडेन्ट जानायफोरखौ नायनो हाफेरा। बेनिफ्राय गामिनि बे न' खाथि खालानाबो गासिबो नायनो खारलांजोब्बाय। ओमफ्राय आङो दख'ना गाननानै दख'नाबो दुगैदों, जास्ट दुगैखांनानै आङो दख'ना ब्लाउस गानाखैमोन आरोखि। ओमफ्राय आङो खिथाफैनाय लोगो लोगो दख'ना ब्लाउस गाननाय लोगो लोगो बिसोरो खाथि खालाना खारलांजोब्बाय नायनो। बेनिफ्राय आङो मा जाखो, दिनैथ' बिराद गिदिर घटना जाखाबाय ओरैबाबो होननानै आङो आं दिनै नायनो हायै बुस्थुखौनो आं नायनांसिगोन होननानै आङो गाबलाबायबाय। ओमफ्राय गाबनानै लामायाव हारसिं लामाथिं थांनोबो हाला, मानसिफ्रा गासिबो अलरेडि सहैजोब्बाय, आं हारसिंल'सै। ओमफ्राय लामायावनो गाबनानै थांलाय फैलाय जाबाय थाबाय आङो। मा जानानै दङ अबस्थाया, बेखौ आं सोरनावबा सोंनो मोनबा हामगौमोन साननानै आरो। बेनिफ्राय आं जेब्ला रावबो गैया, रावखौबो लोगो मोनाखिसै, ओमफ्राय आं गाबै लामाजों थाबायलाङो। होमबाना न' खाथिनि बियानैया बुंबाय आरो, आनै बारा सिरियास जायाखै आमाया, मेडिकेलाव लांबाय, ओमफ्राय नोंबो थ'दो मेडिकेलाव थांनोसै होननानै। ओमफ्राय आंखौ मेडिकेलाव लानानै थांबाय। ओमफ्राय आं जेब्ला मेडिकेलाव सहैयो होमबा बेखौ फज'नानै नारथानाय, सिरियास नङा आरो, आं नुनायाव एसेल' जाबाय होननानै आं साननानै गोसोखौ गोजोनबाय आरोखि आङो। बेनिफ्राय थेवब्लाबो बे हान्थुफ्राव बिगुर दोलानायफोरखौ सिलाय खालामगासिनो दंमोन। बेवहाय आङो खाथियाव थांनानै आं नायनो हायाखिसै, आङो खिरखिजोंसो नाहरखोमाबाय थाबाय आरो। बिनि उनाव जोङो बेहाय एसे बिगुर जिनायफोरखौ सिलाय थिलाय खालामनानै थैफोरखौ फुगारजोबनानै हरनानै रङिया सस्थियाव लानानै थांबाय। ओमफ्राय बेवहाय
एकदम एक्सरे टेक्सरे मा खालामनांगौ गासिबो सिटि स्केन खालामजोब्बाय आरोखि खर'निफ्राय आथिंसिम इसोरनि अननायाव हारा मोनसेबो बायाखिसै माने जों बिखाया बिराद सादों होननायखाय बिखानि खामि हाराया बायदोंदां सानदोंमोन आरो खिन्थु गोग्लैनाय लोगो लोगो बियो खुग्लुबनानै थादोंनो माने थैहाब सेन्सलेस जानानै थादों आरो ओमफ्राय जायगानि मानसि गोजाखा नालाय गामिनि गोजाखा गासिबो सिनायजोबखानाय दखान लामायाव दखान होनायफ्राबो ओमफ्राय बिसोरो सिनायनानै उमुक सारसो होननानै बोखांनानै माने आथिं आखाइ नानानै बेखौ माने हस्पिटालाव थाबनो लांनो हादों आरो बेनिफ्राय जेबो हारा सारा बायनाय ओंखाराखिसै बेनिफ्राय मात्र बिखायाव माबानानै जरै गोग्लैनाय जादों नालाय बिखाया बिराद सादों ओमफ्राय दाबो माने हारसिं सिखारनो हाया आं बोखांनांगौ बेनिफ्राय आथिङाबो लेंग्रा आरो लेंग्रा ओमफ्राय दा जों डक्टरनाव दाख्लै देखायहैखांबावबाय दाख्लै बुधबाराव नै आरो गाबोनबो डक्टरनाव देखायहैफिननो सानदों आरो दा ओंखायनो आङो भिडिअ हगारनाय जायाखै ओमफ्राय दा आङो बेखौ जेरावबोथ' थांनो मोनखायाखिसै नालाय आङो बेजों थाफानांगौ बेनिफ्राय आरो अखाबो हाबाय थादों ओंखायनो आङो मेथाइ दोंसे माबानो प्रेक्टिस खालामनो आङो दा आं खननोसै लोगोफोर बे मेथाइआ जाबाय आदा बिग्राय गोदो आन्दलन समाव खननाय जोंनि एबसु आन्दलन समाव जानाय जाथायजों सोमोन्दो थानाय जाय मेथाइखौ खोनायोबा बयनिबो बिखा बिख्लो दासिमबो माने मावग्लुंनाय बायदि मोनबावो दा लोगोफोर बिदिबा आं खननोसै मेथाइखौ आङो स्पिकाराव खनला स्पिकारा आंना बारा थिग नङा माने बक्सआ बारा मोजां नङा थेवब्लाबो आं बेयावनो प्रेक्टिस खालामो आरो बेनिफ्राय आं दा ओरैनो स्पिकार गैयालाबानो खुगा गोजा खननि आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय फैदो आयै न'आव थांफिनदिनि फैदो आयै न'आव थांफिनदिनि फैदो आयै न'आव थांफिनदिनि फैदो आयै न'आव थांफिनदिनि फोथाराव गाबनानै आदाखौ जों बबाव मोनफिनबावनो फोथाराव गाबनानै आदाखौ जों बबाव मोनफिनबावनो लोगोसे थांदोंमोन जोंजोंनो जोहोलावा बिदाय लालांबाय दावहारु लोगोफोरजों बिदाय लालांबाय दावहारु लोगोफोरजों बिदाय लालांबाय दावहारु लोगोफोरजों आदाखौ लांबाय आयै थिं थिं सान्दुंजों दावहारुफोरनि बोहैग्लायनाय थै
खाथियाव बोहैलाङो सैमा सियालफोरजों सोला जाबाय आसारनि दुखारु अखाजों सुस्र'लांबाय सैमा सियालफोरजों सोला जाबाय आसारनि दुखारु अखाजों सुस्र'लांबाय आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै गोजोन्थों नोंथांमोनहा आंनि बे मेथाइखौ माबायदि मोनो अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आङो बे मेथाइखौ स्टुडिय'आव मोजां रेकर्डिं खालामनानै नोंथांमोननि खाथियाव लाबोगोन दा आं बेल' नङा आं गोबां कभार संबो आं प्रेक्टिस खालामगासिनो दं आरो बे कभार संफोरखौ आं हानायसेबां आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो बे खैदिननि गेजेरावनो लाबोनो नाजागासिनो दं माबायदि जादों अन्नानै फोरमायहरदो गोजोन्थों खुलुमबाय